गंसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय आं गारियाव दं लोगोफोर 7:30आवनो आङो गारि गाखोदों क'क्राझारनिफ्राय बङाइगावसिम आरोना ओमफ्राय दा बेंटल गेट मोनबाय ओमफ्राय दाथ' बियो बिजनि डाइरेक्ट नङा नालाय आं सापागुरियाव ओंखारनानै बिजनि गारि गाखोनानै थांफिनसै आरोना लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलां आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना दा नायदो नै सिट खालि आरोना दहायो बे काजलगाव UN कलेजनि माने स्टुडेन्टफोर गाखोदोंमोन बिसोर ओंखारनानै थाबोजोब्बाय ओमफ्राय दा खालि आरोना आंल'सै आरो हारसिं लोगोफोर दा माने क'क्राझार टु बङाइ टु बिजनि सफैबाय आरोना बङाइआव आं लानो हायासै ओमफ्राय दाहा बङाइ स्टेन्डआव सासे लोगो मोनदों गोदोनि आरो क्लास फ्रेन्ड हाइ स्कुलाव जों फरायनाय समाव लोगो मोननाय लोगो आरोना ओमफ्राय बिथांजोआ दा बबेयाव थायो होनदोंमोनलाय धालिगाव सनापुरियाव थायो बिथांजोआबो मालाय फिसाला आरो फिसाजो मोनबाय ओमफ्राय क्लासआबो एखे जानानै दं आरोना बिथांनि फिसाला आरो फिसाजोआबो आंनिजोंनो एखे जानानै दं क्लासआ दा जोङो बिजनि टाउनावनो दं लोगोफोर फिरफिलियाव नै ओमफ्राय ससे लामा सानैजोंबो थांनो हासिगोनखाय गंसे फिरफिलियावनो गाखोनानै फैगासिनो आरो जों ना बेनो आंनि गोदोनि लोगो बिराद मोजां मोनबाय आरोना आङो जि सिगांनि खोथा बाथ्रा रायलायबोबाय रायलायै बिजनि सफैबाय आरो जों दा जोंनि बिजनि टाउन नोंथांमोना एसे खिथानोसै आरोना दा 9टा जाबाय ने फुंनि 9टा जाबाय दा बर' बाजार नहय कसपारा बेनो लोगोफोर बिजनिखौ एसे खिन्थाबाय आरोना गोदो माने बेयावनो थानानै देरनाय नालाय बेयावनो फरायनाय बेयावनो देरनाय जाबाय जोङो ओमफ्राय बे जायगाखौ गारनो हाया मोनोमोन आरोना ओमफ्राय दा क'क्राझाराव थाहैनानै एकदम बोरैबा जेलदेब मोनबाय आरो अब्लाबो सना आरो बिजनि सफैनाय लोगो माने गावनि आंगो जायगाखौ मोनफैनाय बायदि मोनो आरो रेल साइडथिं मोनबाय नै दा सानदेबाथाय बिराद भिर जायो आरोना बाजारजों जाबजों नै बिथांजों हारसिं जालांसिगोन बोरो थांदो दे फैसे ना खुस्रा किमान लैसे 20 टका ओइ तुनो हबरे फैसायानो नै फुराना गोजा 20 टाका लैसे ना दे थांदो दे औ दे थांदो थांबाय नै बेहा लोगोफोर दा नै आङो आंनि लोगोजों गावस्राबाय आरोना बेहा बेलेगथिं थांबाय आंहा न'थिं फैबाय आरोना लामा मोजां मोनबाय नै दहाय एकदम सिसि ब्लक बारल'मोन दा मोजां मोनबाय आरोना लिप ओमफ्राय दा माने लोगोखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय ओमफ्राय लोगोआ फंसे खोथा होनदों आरोना गोबावजों खनसे नुनाय नालाय आंखौ माबायदि नुखो बेबायदि जादों आरो सोंदों ओमफ्राय बिथाङा दासिमबो थिगैनो दं माने गोदो सिख्लायाव जेरै बेबायदिनो दङ आरोना थिग आंबो बेबायदिनो बुंबाय ओमफ्राय नंगौ नङा साख्रि जाबाय आरोना बिराद माने लोगोमोन आरोना ओमफ्राय मानसियाबो हजों आंनि जोनोम जायगा गामि खाथियावनो हाबा जाहैदों आरो दा बिथांखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय ओमफ्राय दा आंबो आंनि खामानि फारसे थांगासिनो दं आरोना फैनानै लोगोफोर नै आं दा जेराव फैदों बेयाव सफैबाय आरोना एकदम फिरफिलिजों फैनानै मेंनानै नै आं सोरनि स्कुटिथाय मोनथिला बेयावनो दसे थाथ'बाय खामानियाव फैदों आरोना आं गोनां खामानियाव बे खामानिया जाथ'वाखै दा जाबाथाय आरो ब्लड थांफिनसैलाय दा आंना खामानिया जोब्बाय ओमफ्राय दा आङो न' फारसे थांफिनगासिनो दं आरोना ओमफ्राय आङो बहुत दिन जाबाय माने क'क्राझार टु बिजनि हान्थिनाया आरोना दा बे हान्थिनायनि फिथाइया थाइनो थांगासिनो दङ बा बे हान्थिनायनि फिथाइखौ आं मोननो थांगासिनो दङ ओमफ्राय दा खामानिया साक्सेस जानायनि लामायाव लोगोफोर बेयो
बेखौ दा आं माने जेब्ला खामानिया जाफुंथारगोन अब्ला आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन मानि थाखाय आं बेबायदि एग्जाम टाइमब्लाबो फिसाफोरनि एग्जाम टाइमब्लाबो आं थांलाय फैलाय खालामदों फुं मोना दा बियो जाफुंनो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोना जिहेतु बे आंनि जारनि थांलाय फैलाय मानि थाखाय नोंथांमोना उनाव थारैनो मिथिनो मोनगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयाव दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय